खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव सोमजिदों थांनाय सानखालि गिख्रंथाव बमा बिफ्रुनाय जाथाय जाय जाथाया दिल्लीयाव गिखांनाय थासारि लाबोदों। मिथिनो मोननाय जादों दि बे गिख्रंथाव बमा बिफ्रुनायाव खौरां बुथुमनाय समसिम 60 सुबुङा जिउ गोमाबाय आरो 40निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिल्लीनि लाल किल्ला मेट्र' स्टेशननि गेट नम्बर 1 नि खाथियाव जानाय गिख्रंथाव बमा बिफ्रुनाया ओरैबायदि गोहो गोरामोन दि जेराव गोबां मिटार गोजानाव लाखिनानै दोननाय गारिफ्राबो खहा जादोंमोन आरो खाथिनि बिल्डिंफोरनि सुबुंफोराबो खोनानो मोन्दों बमानि बेफ्रुसारनाय एबा गोमसारनायखौ। बेराफारसेथिं दिल्लीयाव अर खोमोरग्रा सिबिथाया फोरमायथिनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव बमा बेफ्रुनायजों गंब्रै गारिया थेर बेथेर आरो खामनानै सेवहांगार जादोंमोन। जाथायथिलिसिम गंसेनि अर खोमोरग्रा गारिफोरखौ थिसननाय जादोंमोन। फारसेथिं जाथायथिलिखौ पुलिसा बेंखननानै सांग्रांथि थानो फोसावनायबो जादोंमोन आरो हाइ एलार्टआव दोनदों। दिल्ली पुलिसा जाथाय जानायनि उननिफ्राय लाल किल्लानि गेट नम्बर 1 आरो गेट नम्बर 4 आव हाबनो आरो ओंखारनायखौ बन्द खालामनायबो जादों। दिल्ली पुलिसनि सासे गोजौ थाखोनि मावख'गिरिया फोरमायनाय बायदिब्ला बे बेफ्रुसारनाया लामायाव खारबाय थानाय गारियाव जादों। जाथायखौ उदखारिया गाग्लोबदों एबा पाकिस्तानी उदखारि गाग्लोबदों होनना सन्देह खालामनाय जादोंब्लाबो नाथाय दासिमबो बेनि बागै रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बमाखौ सोर बेबादि बेफ्रुहोखो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। दिल्लीनि बमा बेफ्रुनायाव लोब्बा थानाय I-20 गारिनि सोमोन्दैबो लासै लासै गोदान खौरांफोरा ओंखारगासिनो थादों। CNG आव खारनाय बे गिख्रंथाव बेफ्रुनाय गारि नम्बरा HR26CE7674। बे गारिया हारियानानि सासे सुबुंनि मुङाव रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। साननैसो सिगां हारियानानि आम्बालायाव थानाय रयेल कार मुंनि एजेन्सिनि देवेंद्र मुंनि सुबुंनि गेजेरजों बे गारिखौ जम्मु काश्मीरनि पुलवामानि तारिक मुंनि सुबुंनो फानदोंमोन। हान्थामेला बिफाना खालामनाय नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि बे गारिखौ बायनायाव बाहायनाय गासैबो फोरमान बिलाइफ्रा नंखाय होननानै। दासान्दि दिल्ली पुलिसजों लोगोसे गोबां एजेन्सिफोरा बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। जेरै नायबिजिरनाया दावगालांगासिनो एसेबांनो गोबां गोदान खौराङा सोराङाव फैगासिनो थादों। मख'नो गोनांदि गोबां गोख्रैथिजों बेफ्रुसारनाय I-20 गारिया गुफुर गाबनिमोन। पेट्रल आरो CNG मोन्नैबो सेगमेन्टआव गुरुग्राम हान्थामेला बिफानजों रेजिस्टार जानाय। बे गारिनि रेजिस्ट्रेशन कालारा 18 मार्च 2024 मोन, जेराव बेनि सायावनो दासिम नायबिजिरनाया जागायदों। 45 लाख मानसिनि जायगायाव 1.5 कौटि मानसिखौ जाबसिननानै होयोब्ला जों गोमालांगोन। बेनिखायनो मोन 6 हारिनि ST होनायखौ जों ट्राइबेलफोरा माब्लाबाबो जानो होआ। बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा क'क्राझार, जनाय, मरिगाव, दुधनै, डिफु आरो डिब्रुगड़आव नङाब्ला शिबसागराव मोनसे गेदेर रेलि खालामनाय जागोन। बाथ्राखौ बुंदों दिपेन बर'। बिथाङा मख'नो गोनांदि थांनाय सानखालि गुवाहाटीनि सनापुराव मोनसे गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारिया जानानै थाङो। ST होनो नागिरनाय सोरखारनि षड़यन्त्रनि हेंथायै सिसिट'आया लानाय मैयानि सुबुं गौमाया जागायजेननायनि ट्रेलारसो। मोन 6 हारिखौ ST खालामनायखौ आथिखालनि ट्राइबेलफोरा हास्थाया। ट्राइबेला ओरैनो बिनानै मोननाय मुवा नङा। ट्राइबेलखौ लानानै राजखान्थि खालामनाङा आरो ट्राइबेलखौ लानानै जाय राजखान्थि खालामदों सानसे ट्राइबेलखौनो आथिं हमफिननांगोन। बेफोर बाथ्राखौ बुंदों दिपेन बर'। बिथाङा मख'नो गोनांदि थांनाय सानखालि जौगासारनाय मोन 6 हारिनो ST होनो नागिरनाय सोरखारनि षड़यन्त्रनि हेंथायै सिसिट'आनि बानजायनायाव मैया गुवाहाटीनि सनापुर मिनि स्टेडियामाव ट्राइबेलफोरनि गेदेरथार सुबुं गौमा हाबाफारि जानानै थाङो। बे सुबुं गौमायावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर'। बिथाङाबो बुंथिगिरि महरै बाहागो लानायजों लोगोसे हाबाफारियाव राभा हासं अट'नमास काउन्सिलनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा टंकेश्वर राभायाबो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। मैयानि जालांनाय आसामनि मोन 26 ST हारिनि रायजो राजाफोरा सुबुं गौमायाव सान्दुं गोसाखौ नेवसिनानैब्लाबो बाहागो लादोंमोन। मैयानि जालांनाय सुबुं गौमायाव बाहागो लाहैदों अल आसाम ट्राइबेल संघ, बाहागो लाहैदों अल बड' स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों टाक्का मिसिं परिं केबां, बाहागो लाहैदों अल राभा स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों अल टिवा स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों अल आसाम सनवाल कसारी स्टुडेन्ट इउनियन,
बाहागो लाहैदों अल आसाम मेस कसारि स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों अल आसाम देउरि स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों अल आसाम हाजं स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों अल आसाम तेंगाल कसारि स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों अल आसाम ट्राइबेल इउथ लीग, बाहागो लाहैदों अल आसाम सरनिया कसारि स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों अल आसाम मदाहि कसारि स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों डिमासा स्टुडेन्ट इउनियन। जेराव मैयानि एसटि होनो नागिरनायनि हेंथायै सिसिट'वानि हांख्रायनायाव सनापुर मिनि स्टेडियामाव 1 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथि मोन्दों। बलिउड सावथुन मुलुगनि गागि आरो मुंदांखा फावखुंगुर धर्मेन्द्रआ लोमजानानै दं। समबारखालि बिथांनि देहाया हरखाब गाज्रि जालांनायनि जाहोनाव बिथांखौ थाबैनो मुम्बाइनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय दासान्दि बिथांनि सावस्रिया मोजां हालोदाव दं होननानै डक्टरफोरा रोखा खालामदों। मख'नो गोनांदि 89 बोसोर बैसोआव धर्मेन्द्रआ दासिमबो गोबां एक्टिभ जानानै दं। बिथाङा फाव खालामनाय सावथुननि खामानिया दासिमबो सोलिगासिनो दं। बेनि सावथुना फैगौ 25 दिसेम्बराव रिलिज जागोन होनना मिथि मोन्दों। बे सावथुननि शुटिंआव मुखुब थानाय समावनो फावखुंगुरा हरखाबै लोमजादों। खायसे ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा बिथांनि लोमजानायखौ लानानै नंखायै थैबाय होननानै खौरां फोसावनायबो जादों, नाथाय बियो सैथो नङा। आमेरिकानि मेयरआ मुलुगनाङैनो सावरायनायनि आयदा जानानै फैदों। मेयरआ जादों भारतारि फोलेरनि निउयर्क नोगोरनि गोदानै सायख'जानाय मेयर जाहारन ममदानी। मख'जाथावदि जाहारन ममदानीआ भारतनि सावथुन दिथागिरि मीरा नायर आरो महम्मद ममदानीनि फिसाज्ला। मख'नो गोनांदि जेब्ला निउयर्क नोगोरनि मेयरनि मासिनि थाखाय बिथांखौ फोसावनाय जादोंमोन, अब्ला देरहानायनि जेबो खाबु गैयामोन। रिपर्टफोराव फोरमायथिनाय बादिब्ला देरहानायनि 100% खाबु दंमोन, नाथाय बियो माबोरै 100%खौ लानानै 100% सोलायदोंमोन, बेखौ खोनानानै सोमोनांथाव जादों। जाहरन ममदानीआ गोबां आयदाफोराव गोब्राब जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंमोन। बेफोरनि गेजेराव बेसेन बांनायनि गोजौ हार, निउयर्क सोहोराव हाथाइ खान्थि, खाजोना बुथुमनाय आदब, नोगोरखौ बेसेनगोसा रोगानायनिफ्राय उदां खालामनाय आरो निउयर्क सोहोरनि लामाफोराव मानसिफोरनो थाग्रा खुलि होनाय आयदाफोर दंमोन। बिसायख'थियाव बेफोर गासैबो गाहाय आयदा मोनब्लाबो ममदानीआ गोबां बिथिंफोराव गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंमोन। जेब्ला बिथाङा बिसायख'थियाव बादायलायनायनि थाखाय भटारफोरनि खाथियाव थांनो हमो, अब्ला रावबो ममदानीखौ सिनायाखैमोन। आमेरिकायाव सोमजिदों गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथाय। बे जाथाया केन्टकीनि लुइसविले बिरखं गाथोनाव टेक अफ खालामनाय समाव जादोंमोन। टेक अफनि सिगां UPS कार्ग' बिरखंआव अर खामदोंमोन। जाब्रबथायाव खमैबो 3 सुबुंनि जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। बे जाब्रबथायाव सा 11 सुबुंफ्रा जोखोम जादोंमोन। कार्ग' बिरखंआ 1,80,000 गेलन थावनि लानानै थांगासिनो दंमोन। जाथायनि उनाव खुंथाया बिरखं गाथोननि खाथि थानाय जायगाखौ आबुङै लांदां खालामनानै होदों। माइरंजों लोगोसे दालि, सेनि आरो संख्रिखौ कन्ट्रल दखानाव खम बेसेनावनो मोननो हासिगोन। भारत सोरखार आरो आसाम सोरखारनि माहारियारि आदार रैखाथि आयेननि गेजेरजों माइरं होग्रा कन्ट्रल दखानाव खम बेसेनावनो मोननो हासिगोन बेसेन नाङै माइरंजों लोगोसे दालि, सेनि आरो संख्रिखौबो। जायफोर सुबुंफोरा रेशन कार्ड दं, बिथांमोना मोनफ्रोमबो दाननि 1 खालारनिफ्राय जागायनानै 10 खालारनि गेजेराव रायजोनि दाब दाब जायगायावनो बेफोर मुवाफोरखौ मोननो हागोन। माइरंखौ बेसेन होआलासेनो मोनबाय थानाय बायदिनो 1 केजि मसुर दालिखौ 69 रां, 1 केजि सेनिखौ 88 रां आरो 1 केजि संख्रिखौ 10 राङाव मोननो हासिगोन। मैया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों रायजोनि दाब दाब रेशन कार्ड दखानावनो बेखेवनाय बादियैनो क'क्राझारावबो बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मुवा बेसादफोरखौ राननानै होदों BTCनि मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारी। बिथाङा नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे गिख्रंथाव खौरां। मख'नो गोनां बाथ्रा दि फिलिपिन्सआव सोमजिदों टाइफुन पं वं, जेराव गिख्रंथाव टाइफुना फिलिपाइन्सआव सोमावग्लुंदों। मख'नो गोनांनि टाइफुन पं वंआ सा फिलिपिन्सआव फैदोंमोन जेब्ला हादोरा टाइफुन कलमेगीनिफ्राय रैखा खालामगासिनो दंमोन, जाय भियेटनामाव सौग्रावनायनि सिगां मंगलबारखालि मिरु हादोरसाफोराव गोबां सौग्रावदोंमोन, जेराव दासिम 200निबो बांसिन सुबुंफ्रा जिउ खहा जादों।
फुङावङा रबिबारनि मोनायाव सा सानजा अरोरा हादोरसायाव मोनसे सुपार टाइफुन महरै हायाव सौग्रावदोंमोन, जेराव घन्टासेयावनो 185 किल'मिटारनिफ्राय लानानै 230 किल'मिटार गोख्रैथिजों बारदोंमोन। बे सुपार टाइफुना 1800 किल'मिटार गुवार ओनसोलाव गोसारदोंमोन, जायनि जाहोनाव बारहुंखाया लोरबां जादोंमोन। हरसेनि थाखाय हाजोआरि साहा ओनसोलफोर आरो आबाद फोथारफोराव थांदोंमोन आरो जोबनायाव ला इउनियन प्रांनिफ्राय खोलासिन लैथोआव सौहैदोंमन। सोरखारजों सामलायजानाय खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला फिलिपिन्सआव कालमेगी टाइफुनजों थैनायनि अनजिमाया सनिबारखालि सा 204 जाहैदोंमोन, जेराव सा 109 सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दं होनना मिथिहोदों। फिलिपिन्स निउज एजेन्सिया नेशनेल डिजास्टार रिस्क रिडक्शन एन्ड मेनेजमेन्ट काउन्सिल थामहिनबा NDRRMC नि बिबानगिरिफोरखौ मख'नानै फोरमायनाय बायदिब्ला कलमेगीनि जाहोनाव गासै सा 156 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। मख'नो गोनांदि सेबुआ मुंनि ओनसोला बयनिख्रुइबो गाज्रिसिन गोहोम गोग्लैनाय ओनसोलमोन, जेराव सा 141 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। गुबुन हादोरसाफोराव खम थैनायनि खौरां मोनदों, जेरै गोजाम इलुइल, गुइमारास, बहल आरो लेटेआव सासे सुबुङा थैदोंमन। साउदार्न लेटेआव 2, केपिसआव 3, अगुसान डेल सुरुआव 6, नेग्र' अक्सिडेन्टेलाव 20 आरो दासिमाव 2 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा बारहुंखाजों गोहोम खोख्लैजादों। 2,82,490 सुबुंफोरा गोबां गोहोम खोख्लैदों, जेराव गावनि न'फोरखौ गारनानै खारनो गोनां जादों। बे फोजोबस्रांनाया 30 सेप्तेम्बराव सेबुआव 6.9 मेग्निट्युडनि गोहोगोरा बांग्रिं मावनायनि उनावनो जादों होनना रिपर्टआव फोरमायदों। सासे लाइमोना धुबुरी सदर पुलिस थानायाव सिगां सार्कल अफिसार महरै खामानि मावबोनाय पार्थ प्रतिम बर्मननि हेंथायै अजद दिखांदों एबा एफआइआर थिसनदों। 7 नबेम्बर 2025 आव होनाय एफआइआरनि बायदिब्ला गाग्लोबजानाय हिन्जावसाया अजद होदों दि सार्कल अफिसार बर्मनआ बिथांजोजों मोजां सोमोन्दो लाखिदोंमोन आरो गावनि जुलियारि रादायबो होनाय जादोंमोन। हाबा जानाय मावख'गिरिया गावनि बिसि एसिएस अफिसार देबसेना बर्मननिफ्राय आलादा जादोंमोन आरो सिख्लाखौ जुलि लानो खोथा होदोंमोन। बे समाय आरो फोथायनायनि सायाव खोथा खालामनानै बर्मनआ बेजों देहायारि सोमोन्दोबो लाखिदोंमोन। उनाव सिख्लाया हमदांनो हादोंमोन दि बर्मननि समायखिरा लानाया नंखायमोन, जायनि जाहोनाव बियो पुलिसनिफ्राय न्याय मोननो थाखाय बे एफआइआरखौ होदोंमोन। एफआइआरनि बायदिब्ला 2025 मायथाइनि 24 आगस्तनिफ्राय बर्मननि बिसि देबसेना बर्मनआ बे सिख्लाखौ हुमखि होबोगासिनो दंमोन। लाइमोन आइजोआ एफआइआरआव मख'दों दि सार्कल अफिसार बर्मनआ बिनि जिउखौ फोजोबस्रांदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव-गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।